खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं सति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। भुपेन बराया गिबि मन्थ्रिनो फन खालामदों। कंग्रेसआ खावनै जाबाय एपिसिसि आरो एपिसिसिआर बुंदों भुपेन बरा। आसामाव गुबुन गंसेबाव सैनिक स्कुल गायसनगोन। केबिनेटआ 335 कौटि रां गनायथि होबाय। पर्बतजरायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि हेंथायै रां दाबिनायनि अजद। क'क्राझार CITआव EPM दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। समबारखालि हराव गुबुन मोनसे खौरांगिरि मेल खुंदों बावैसो कंग्रेस नागारनाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों भुपेन बराया कंग्रेसआव थानाय नंलिया होननानै रोखायै बुंथियो। सानाव कंग्रेस दैदेनगिरिफोरजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंनायनि उनाव हरनि समाव गुबुन मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गाव कंग्रेसआव थाला होननानै रोखा खालामो भुपेन बराया। बबेखानि समबारखालि हराव भुपेन बराया गिबि मन्थ्रिनो फन खालामहरदों होननानैबो मिथिनो हादों। जानबुंनि गेजेरजों रायज्लायनायाव भुपेन बराया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै मोनाबिलियाव गावनि न'आव हांख्रायहरो। बेनि सिगां कंग्रेस नागारनाय भुपेन बरानि न'आव मंगलबारखालि मोनाबिलियाव थांगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन। बबेखानि गिबि मन्थ्रिजों जानबुंआव सावरायनायनि उनावनो भुपेन बराया कंग्रेस नागारनाय थांखिखौ जोबथा महर होयो होननानै सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि उननि समाव भुपेन बराखौ बबेयाव आरो माबोरै राजखान्थियारि फसंथानो हायो आरो 2026आव मा बिबान होनो हायो बेनि सायाव दिनै गिबि मन्थ्रिजों सावरायनो हागौ होननानैबो आन्दाज खालामदों। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बादिब्ला भुपेन बराया मंगलबारनि मोनाबिलि 7 रिंगायाव फन खालामनानै खरामारायाव थानाय गावनि न'आव लिंहरदों। आसामाव कंग्रेसआ खावनै जानायनि अजद होदों बावैसो कंग्रेस नागारनाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया। रावनिबो बुं लायालासे रबिकुल हुसेनखौ थांखिनानै भुपेन बराया गोख्रों अजद होदों आरो कंग्रेसआ खावनै जानायनि बाथ्रा बुंदों। खौरां बिजोङाव भुपेन बराया बुङो दि बे समाव एपिसिसि नङा एपिसिसिआर जाबाय। आं एपिसिसिआव थानो राजि नाथाय एपिसिसिआरआव थाया। दा माखासे जिल्ला कमिटिनि एपिसिसिआर जाबाय। बबेखानि आंहा साहस दं बेनिखायनो आंनि लोगोफोरखौ सांग्रां खालामदों। कंग्रेसआव थानांगौब्ला एपिसिसि जानांगोन एपिसिसिआर नङा। एपिसिसिआरआ आंनि थाखाय खाबु गोनां नङा होननानैबो भुपेन बराया बुंदों। आं दा रावनिबो दोलोनि सोद्रोमा नङा। गिबि मन्थ्रिया आंनि न'आव फैयोब्लाबो जेबो अजद गैया। जों जेब्लाबो गावजों गाव न'आव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन। 2015 मायथाइयाव फारागथि फैदोंमोन होननानै भुपेन बराया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। कंग्रेसआव गोबां सुबुंफोर दोलो नागारनो साखाफारा नङा नाथाय बिसोरबो कंग्रेस आर खालामनो राजि नङा। बिसोर गोसोआरि बेले-बेजे भुगिनांगासिनो दं। बै बेले-बेजेनि गिबि फोरमायथिया आंनि गेजेरजों जादों। दा एपिसिसिजों सोर थागोन आरो एपिसिसिआरजों सोर थागोन बेनि सायाव लासै-लासै थांखि लागोन होननानैबो भुपेन बराया बुंदों। आसामाव गायसनजागोन आरोबाव गुबुन गंसे एबा नैथि सैनिक स्कुल। कार्बि आंलं जिल्लानि लनफकटआव गायसंनाय जागोन आसामनि नैथि सैनिक स्कुलखौ। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारनि केबिनेटआव बे थांखिखौ लाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला रायजोआव आरोबाव गुबुन गंसे सैनिक स्कुल गायसननायनि थाखाय दिनै आसामनि केबिनेटआ 335 कौटि रांनि गनायथि होयो। बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्लानि मरनैआव आसामनि गंसेल' सैनिक स्कुल दं। नाथाय आसामाव दासिम नैथि सैनिक स्कुलनि थाखाय गनायथि मोनाखैमोन। दा भारत सोरखाराबो नैथि सैनिक स्कुलनि थाखाय गनायथि होबाय। रायजो सोरखार आरो मिरु सोरखारनि नाजानायाव गायसंनाय जागोन नैथि सैनिक स्कुलखौ। क'क्राझारनि पर्बतजरायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि हेंथायै रां दाबिनायनि गोख्रों अजद सिखांदों। सुरां दंफां बाला अन्थाइ नङा बे खेबाव मोसौनिफ्राय हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा रां दाबिनायनि अजद सिखांदों। खराखाट आन्चलिक हाग्रा मावख'नि सगुनमारि हाग्रा मावख'नि मावफारियाफोरनि हेंथायै रां दाबिनायनि अजदआ सिखांदों। अजद होनाय बायदिब्ला जायगानि थागिरि सुबुंफोरनि न'आव फिसिजानाय मोसौफोरा हाग्रा बिफाननि बागानाव हाबना आदार जाहैनाय मोसौफोरखौ सागुनमारि हाग्रा मावख'नि मावफारियाफोरा हमथानानै हगार हरफिननायनि मुङाव माफ्रोमबो मोसौनिफ्राय 500 रां दाबि खालामदों। नाथाय जायगानि थागिरि सुबुंफोरनि मोसौफोरा हाग्रा बिफाननि बागानाव हाबनानै बागानफोरखौ खहा खालामदोंमोनब्ला मोसौफोरखौ हमनानै सोरखारनि फानजारियाव दैथायहरालासिनो बिगोमानाव रां दाबि खालामनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनो सोर मोनथाय होदों होननानै सोंथि खालामदों जायगानि सुबुंफ्रा। बबेखानि सुरां मोसौ फालांगिरिफोरनिफ्रायबो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा रां लानायनि अजद होदों जायगानि सुबुंफोरा। क'क्राझारनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि सुंदयै CITआव इलेक्ट्रनिक भटिं मेसिन EVM दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों।
भटार फारिलाइयाव गोदानै मुं थिसनजानाय एबा देग्लाय गिबि खेबनि थाखाय भट होनो गोनां लाइमोनफोरनो EVM मेसिन आरो VVPAT इउनिटफोरनि बागै मिथिहोनो थाखाय बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ खुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि थांखियानो जादों लाइमोन आरो गिबि खेबनि भट होगिरिफोरखौ भट होनाय खान्थिनि सोमोन्दै फोरोंथाय होनाय आरो सुबुं दारा खान्थियाव बिसोरनि सांग्रां बाहागो लानायखौ थुलुंगा होनाय। EVM बाहायनानै माबोरै भट होनाय जायो आरो VVPAT खान्थिया माबोरै सोलियो बेखौ दिन्थिनानै फरायसा आरो बाहागो लागिरिफोरनि सोंथिनि फिननाय होयो। मिथिनो हानाय बादिब्ला बे हाबाफारिखौ फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गुबैयै गिबि खेबनि थाखाय भट होनो गोनां भटारफोरनि गेजेराव सांग्रांथि होनाय आरो बिसोरनि बाहागो लानायखौ बांहोनो थाखाय खालामनाय सिस्टेमेटिक भटार एडुकेशन एन्ड इलेक्टरेल पार्टिसिपेशन हाबाफारिनि बाहागो महरै खुंनाय जादों। दिनैनि रादाब एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।